राजखान्थि बिथिङावल' नङा गुबुनखौ मदद खालामनायानो UPPLनि आदर्श। समाजनि गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनायजों लोगोसे आबाद फोथाराव मुखुब जादों समाज सिबियारि UPPL दोलोनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारिया। बे व्यक्तिया 10 बिगासो हा मोननानै दं होननानै जोंखौ फोरमायहरदोंमोन। बेखौ लानानैनो जोङो गासै 600निया जोंनि देबोरगाव ब्लकनि माखासे आइजोफोर दं आरो बेबायदिनो गामिनि माखासे आइजोफोरजों ज' लोगो नांनानै जिहेतु बिथांमोननि 10 बिगा हा मोननायखौ जाहाथे दिनै जिहेतु जा दैज्लां बोथोर दा माइ गायनायनि मोनसे गोबां बेबायदि मोनसे मा होनदों बोथोरा सोलिबाय थादों बे लेखाखौ सिन्था खालामलायनानै एसे बिथांमोननि न'खरा जाहाथे एसे सहाय मोनो दा बेखौ लानानैनो जोङो बे बेसरगाव गामिनि सासे राय न'खरनि फेमिलिनि 10 बिगा हाखौ जोङो दा माइ गायफैदों। गयारिया गावजों लोगोसे गासै 40 आइजो हौवा मावथिफोरखौ लानानै दिनै देबोरगाव BTC बियाबनि बेसर गामियाव माइ गायनानै मदद खालामदों। थारैनो माइ गायनाय बोथोर सफैनाय लोगो लोगो बियाबनि गुबुन गुबुन गामियाव गावनि मावथि फारियाफोरखौ लानानै बेबादि हेफाजाब हैनायखौ नुनो मोनदों। दिनैबो बेबादिनो बदगाव गामिनि मुंलुं अधिकारिनि बेसर गामियाव थानाय 10 बिगा आबाद फोथाराव माइ गायना होनानै सुबुं अनसायनायजों मदद खालामनायखौ नुनो मोनदों। जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना जे जोंनि माइ गायनायखौ खबर लाफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों सिगाङावनो। मानोना जोंहा सासे राजबंसि न'खरनि बे व्यक्तिया 10 बिगासो हा मोननानै दं होननानै जोंखौ फोरमायहरदोंमोन। बेखौ लानानैनो जोङो गासै 600निया जोंनि देबोरगाव ब्लकनि माखासे आइजोफोर दं आरो बेबायदिनो गामिनि माखासे आइजोफोरजों ज' लोगो नांनानै जिहेतु बिथांमोननि 10 बिगा हा मोननायखौ जाहाथे दिनै जिहेतु जा दैज्लां बोथोर दा माइ गायनायनि मोनसे गोबां बेबायदि मोनसे मा होनदों बोथोरा सोलिबाय थादों बे लेखाखौ सिन्था खालामलायनानै एसे बिथांमोननि न'खरा जाहाथे एसे सहाय मोनो दा बेखौ लानानैनो जोङो बे बेसरगाव गामिनि सासे राय न'खरनि फेमिलिनि 10 बिगा हाखौ जोङो दा माइ गायफैदों। नोंथांमोना बयबो नुदों जोंनि गासिबो UPPLनि पार्टि वार्कारफोर दङ। जोङो बेबायदिनो सानदों जे जायफोरना बेबायदि हा मोननानै दङ जोंखौ जुदि लेंहरोब्ला जों बिथांमोननो बिना फैसायाव जों बिथांमोननो गायनानै हैगोन। मानोना बियो जोंनिनो खामानिखा। मानोना जोंनाव मोनसे सुबुं सम्पद होननानै जितु प्रमद बर'आ मोनसे समाव फोसावखादोंमोन मानगोनां प्रमद बर' बिथाङा आरो बे हिसाबैनो जों सुबुं सम्पदखौ मिन्थिनानै दा जोङो जाथि धोरोम राव बोरोनजों बासियालासे जोङो राजबंसियानो जा सान्थालानो जा बर'आनो जा जायफोरा जोंखौ हांख्रायगोन लिंहरगोन जोंनि समस्तिनि सिङाव जों बिथांमोननो माइ गायनानै हैगोन आरो बिथांमोनाबो जाहाथे सहाय मोनो। मानोना बिथांमोना बे 10 बिगा हाखौ जुदि गायनांगौबा बिथांमोननो गैयाब्लाबो 10 दिन 15 दिना नांगौमोन। खिन्थु जों दिनै बिथांमोननि बे सानसेयावनो जों जि हायो बिथांमोननि 10 बिगा हाखौ जों दिनै गायना होलांगोन आरो गाबोनबो जुदि सोरबाया जोंखौ समस्तियाव लिंहरोब्ला जों बिथांमोननोखौबो जों गायनानै हैगोन होननानै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों फोरमायदों। मानोना राजखान्थिया जाबाय थागोन। मानोना जोङो फोथारनि समाव जोङो आबादखौ जों गायनांगोन। मानोना जों माइ गायाबानो जोङो थांनानै थाया मानसि हिसाबै। दा ओंखायनो बोथोरजों लोगोसे राजनितिखौ जोङो दोनथ'नानैबाबो दसे सम जिहेतु माइ गायनाय जों फोथाराव फैनानै जाहाथे बिथांमोनखौ जों एसे मानसि सुबुं सम्पद हिसाबै जाहाथे बिथांमोनखौ जों सहाय खालामनानै माइ गायनानै बिथांमोनखौ जाहाथे एसे मदद होनो हायो बे थांखिखौ लानानै जोङो बिथांमोननो जों हेफाजाब होफैदों। गायदों रनजित बिथांमोना रनजित गायदों। जिहेतु मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों। मानोना जों बेहाय बिथांमोनखौ सहाय खालामदों गोबां जोंनि कर्मिफ्राबो फैदों आरो आं सानो बेनो जोंनि UPPLनि मोनसे निति। मानोना प्रमद बर'आ जोंखौ फोरोंदों राजनिति गेलेनायजों राजनिति माबाजों लोगोसे जोंनि मानसि सुबुं सम्पदनि सायाव जोंनि मा खामानिफोर थायो समाजाव सुबुं माहारिनि बे खामानिफोरखौ जों आग भाग लानानै बिथांमोनखौ सहाय खालामनायानो जोंनि UPPLनि मोनसे निति होननानै बिथाङा जोंखौ रोखायै थांनाय बिथाङा सरकार दाजेनायनि समनिफ्रायनो जोंखौ बिथांमोना फोरमायदों आरो जोंनि वार्कारखौ बिथाङा बिथोन होदों। रायजोजों जिखि समाव थाया मानो राजनितिया राजनिति जाबाय थागोन। बे हय BPF थागोन UPPL थागोन बायदि बायदि रोखोमनि राजनिति हान्जाफोर थागोन। नाथाय जों बेखौ
बावथलायनानैबाबो जिहेतु जा बोथोरनि जिथु दा दिन माइ गायनायनि दा मुखुब बेनिखायनो जों बेहाय गासैबो ज'यैनो जिहेतु मानसि हिसाबै जोंहा माइ गायनानै जानांगौ हिसाबै जों दिनै बे बोथोरनि खाबुखौ लानानै जोंबो एसे माइ गायनानै जे हेफाजाब होनो हानायानो जोंनि थाखायबो बिराद गिदिर बाथ्रा होननानै आं सानो आरोखि তাৰপিছত আমাৰ এই যে সাৰ আহিছে সাৰক ধন্যবাদ আৰু কিটো ক'ম আমি গৰীব মানুহ ধান গাড়া আর 10 বিঘা মাটি আছে গাড়ীব নাপাওঁ কামলা লাগে অনেক পইচাও নাই তো কি কোনো সাৰ এলাটো মোবাইলে থলে দেখা পাওঁ মানে সহায় কৰে গৰীব মানুহবিলাক আমি মাতিছোঁ মাতিয়া সারক ধন্যবাদ দিলাম আমারও সহায় করছে এটা মোর নাম মঙ্গলু অধিকারী আমার গাঁওটা ফুটগাঁও এটা এটা যেটা মাটি আছে মাটিটা তো এটা বেসরগাঁও কয় মালিকটা কিন্তু পাখরিগুড়ির অনিল কেইজন মানুহে আপনার সহায় করছে এতিয়া তো মেলা মানুহ আছে এরিয়াত আছে প্রায় 40 জন মান হব নাকি হাজিরা তেনেকুৱা সিস্টেম হ্যাঁ হাজিরা সিস্টেম নহয় এটা সহায় করছে হাজিরা সিস্টেম 10 বিঘা হব এটা আজি ভরিব হাজিরা দিলে তো সারগুলা আমাক সহায় নকরলো না এটা কি হয় হারিয়া নাকি হারিয়া মানে সাউরি সাউরি হয় এটা সাউরি নিচিনা আর কি সারে জানিব এটা সাউরি দিছে আপনি কি আপনার প্রায় নুপাব না না আমি খুব ভালো করি আমি খুলে তো আমি ভালো হয় না